थारैनो बर'फोरा जौगामारबाय नामा? एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि मोनसे फेसबुक पस्ट। फैजों बिथां बर'आ फेसबुकनि गेजेरजों थारैनो बर'फोरा जौगामारबाय नामा होननानै मा लिरदों खोनासंलांनि। थारैनो बर'फोरा जौगामारबाय नामा? बर'फोरनि सोलोंथाइ, रांखान्थि, समाजारि थासारि, राजखान्थि थारैनो जौगानाय माहारिजों फेर मारिनो हानाय जामारबाय नामा? आंनि गोसोआव मानोबा बेबादि साननाया सोमजिदों। मोन 14 ट्राइबेल माहारिनि मोन 26 आफादा थांनाय 10 नभेम्बराव सनापुराव आथिखाल ट्राइबेलफोरनि संबिजिरारि आरो राजखान्थियारि मोनथायखौ रैखाथि होनो सोमावसारदों। नारा नाथा जुजिदों। मोनद' जौगानाय आरो गोबां सुबुं अनजिमा गोनां हारिखौ गोदानै ट्राइबेल थिसननायनि हेंथायै फैगौ 25 नभेम्बराव आसाम बिधान सभायाव रिकमेन्डेसन लाबोनायखौ होबथानो। फारसेथिं 2019 मायथाइयाव बे बिलखौ रायजो सभायाव लाबोनाय जादोंमोन आरो दिनैबो बियो गोथां जानानै दं। बे बिलखौ पास खालामनो सानजा आरो आफां आसामाव रोजा रोजा सुबुंनि गोख्रों सोमावसारनाय। 2026 बिधानसभा बिसायख'थिनि सार्थआव लाबोमारोब्ला थारैनो जोंनि अबस्थाया मा जागोन? 45 लाख ट्राइबेलनि सायाव 1,50 लाख गोदान ट्राइबेलनि गादबनाय। जोंनि भिसिडिसि, पन्चायत, MCLA, GM, एसेम्ब्लि पार्लियामेन्ट, मेडिकेल, इन्जिनियारिं, APSC, UPSC, थार्ड 4 ग्रेड फरायसालि, फरायसालिमा, मुलुगसोलोंसालि मुं थिसननाय आरो साख्रिफोरा मा जागोन? जोंनि BTC/BTR, BKWSC आव जेबो खहा जानाय नङा नामा? थारैनो जों रैखाथि गोनां जामारबायना? ना जोंनि क्रिमिलेयार खोलोबनि सुबुंफोरनियाव 2030 सिम होनाय ट्राइबेल स्टेटासखौ बोखारोब्लानो जोंहा जेबो खहा जाया बे साननाया फैबाय नामा? सोरनियावबा माबाफोर सिंनि खोथा दंब्ला आंबो मिथिनो लुबैयो। जे सरकारा बेखौ माब्लाबाबो खालामा आरो खालामोब्लाबो जोंहा जेबो खहा गैया। माखासे ट्राइबेल आफादफोरा मरान मटक कच राजबंशीखौ खेंसालियायै ग्रीन सिगनेल होनाय नुदों। आंबो सानो एबसुआ हारसिङै मानो नांज्लायनो? गाज्रि नुयो। मालाय बर'निनो माखासे गेदेमाफोरा भद्रताखौ लाखिदों, सिरि थादों। नाथाय खोथाया आंनि नङा, हारिनिसो। हारिया जोबस्रांब्ला आंबो जोबस्रांलांगोन। ट्राइबेलनि मोन्थायखौ लानानै गोग्लैसोनाय बर' सुबुंफोरनि इयुना मा जाहैगोन समासो फोरमायसिगोन।